बर' पिपल अर्गेनाइजेसन खौसेथि बर' सुबुं आफादनि 9थि बोसोरसालियाव जुथुमा एनुवेल कनफारेन्स गुवाहाटीनि बे श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव लानाय जादों आरो दिनै नैथि साननि हाबाफारियाव मोनसे सेमिनार दङमोन चेलेन्जेस एन्ड स्कप माने इन ग्रेट बड' नेशन बिल्डिं उइथ इउनाइटेड ससियेल मुभमेन्ट बे मोनसे टपिक होदों बिथांमोना आरो बेखौ लानानै आंखौ बिथांमोना बेखेवगिरि आलासि हिसाबै लिंहरदोंमोन आं गिबियावनो इउबिपिअनि आफादगिरि गाहाय नेहाथारि बिथांमोननिसिम साबायखर बावदों बर'नि गासै माहारियारि आफादफोरा बा ससियेल अर्गेनाइजेसनफ्रा खौसेयै हाबा मावनायनि बेयाव मोनसे एजेन्डा लानानै बे सेमिनारखौ लानाय जादों जेब्ला बर' हारियाव बेबायदि माखासे संकट फैदों खैफोद फैदों आरो जोंनि सार्भाइभेल आरो जोंनि रैखाथिनि कुइसन फैदों बर' हारियाव जिखि आफाद जाया मानो जिखि दल संगठन जाया मानो जोङो खौसेयै गसंबोदों आरो बे उदांस्रिनि सिगां आरो उदांस्रिनि उनाव जि थासारियावनो बर' हारिया खौसेयै जोङो नांनाय समाव जोङो ज' जानानै हाबा मावबोदों आरो बे माखासे बाथ्राफोरखौनो दिनै बेयाव सावरायनाय जाबाय बे मोनसे मोजां टपिक आरो बेखौ लानानै जोंहा इनडेप्थ डिसकासन आरो स्टाडि खालामनांगौ दंबावो दा बेखायनो इउबिपिअआ दिनै गोलाव सम गोबां समाजारि हाबा मावनायनि उनाव 9थि बोसोरसालियाव जुथुमा खुंफैनो हादों बे जोंनि थाखाय जोबोद बाख्नायथाव आरो उननि समाव समाज आरो माहारिनि थाखाय बिथांमोना हाबा मावलांगोन सेबा खालामलांगोन आं बेखौनो मिजिंथियो आरो जोंनि गेजेराव मोनसे खौसेथियै माहारि दानायनि थाखाय जोङो माहारिनि जायफोर जेंना जेंसिफोर दङ समाजारि रांखान्थि जोंहा एन्टि ससियेल जायफोर एलिमेन्ट्सफोर दङ एक्टिभिटिसफोर दङ लोगोसेयैनो नैबे जि जोंनि सोलोंथाइ जेंना जेंसि बर' मिडियाम बर' राव बिनि सायाव जोङो ज' हाबा मावलांनांगोन एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखायथ' जों बयबो ज' हाबा मावनांगोन बेखौ जोङो गारनानै मालाबाबो जोंनि हाबाफारिया जोंनि सिमाङा आबुं जानाय नङा दा बेखायनो आङो बेखौ बेयाव रियेलाइज खालामनो गोजोनदों लोगोसे अदालगुरि डिलिमिटेसन समस्ति दाफामफिननाय बेखौ इलेक्सन कमिसन अफ इन्डिया भारतनि बिसायख'थि आय'गा फोसावदों 1 जानुवारिनिफ्राय बिनि जि अर्डार अधिघोषणाया आरम्भ जाबाय आरो बेबायदियै आसामनि 126टा समस्ति आरो 14टा लकसभा समस्ति बेखौ एरिया बिनि भिलेज बिनि पपुलेसन गासैखौबो नायनानै बे दाफामफिननाया जागोन आरो बांसिन बेयाव इम्परटेन्स होदों जे जिल्लानि सिङाव बा मोनसे प्रसासनिक एडमिनिस्ट्रेसननि सिङाव समस्तिफोरखौ बोरै थिग खालामनानै लाखिनो हायो दा बेखायनो बिटिआरआव सिगाङाव जोङो सलिड आरो पार्शियेलि माने आबुङै आरो माने खावस्लिङै प्राय 18टासो समस्ति दङमोन दा बेखौ दाजाब दानख' खालामनानै 14टा समस्ति एसेम्ब्लिनि समस्ति बेयाव दिन्थिनाय जों नुदों आरो 2 लकसभा सिट क'क्राझार आरो उदालगुरि बेयाव दिन्थिनाय जों नुदों आरो बे खसरा बा बे ड्राफ्टआ जाबाय 2001 सननि पपुलेसन सेन्सासखौ लानानै डिलिमिटेसन एक्ट 2002 बे मोनसे आयेननि गेजेरजों 2007 आरो 8आव बे ड्राफ्टखौ फोसावनाय जादोंमोन आरो बे ड्राफ्ट मथे आसामनि समस्तिफोरनि जि माने गासै महर मुस्रिखौ जों दायो नुबाय दा बाथ्राया जाहैबाय मा जे इलेक्सन कमिसना जि मोनसे अर्डार फोसावदों बे अर्डारजों गोदानै माखासे हाबाफारिफ्रा जागोन आरो बेयाव रुल्स रेगुलेसन टार्म्स एन्ड कन्डिसन नर्म्स बिथांमोना दाबो फोसावगोन दल संगठनफोरनिफ्राय बिथांमोना हियारिं लागोन रिकमेन्डेसन लागोन एडभाइस साजेसन लागोन आरो गुबुन जायगाखौ बिथांमोना भेरिफाइ खालामगोन बे हाबाफारिया खोब सम्भब जों मिथिनायाव 6-8 मासनि गेजेराव जोबगोन जोङो मोनसे बेबायदि मोनसे आइडिया खालामदों दा बाथ्राया जाहैबाय मा जे 2007नि जि ड्राफ्ट बे ड्राफ्ट मथे जुदि हाबा मावोब्ला बे ड्राफ्टखौनो एसेल' माइनर मडिफिकेसन खालामनानै जुदि हाबा मावोब्ला 2007नि जि ड्राफ्टआव दङ मा जे क'क्राझार लकसभा समस्तिया जोङो 75 बोसोर भारत उदांस्रिनि उनाव इन्डियान पार्लियामेन्टआ जेला दाजादों आरो भारत आसामनि जि माने एसेम्ब्लिखौ जेला दानाय जादों क'क्राझार लकसभाखौ जोङो ST
ट्राइबेल बा बर'फोरनि थाखाय मोनबोदों आरो 545 लकसभा समस्तियाव बा एमपिनि गेजेराव क'क्राझारनिफ्राय बर' मानसिया थांनानै दिल्लीयाव बर' हारिनि ट्राइबेलनि इन्टारेस्टआव खोथा बुंहैदों बे जोंनि फान्डामेन्टेल पलिटिकेल आरो कनस्टिटिउसनेल मोनसे राइट दा बे जि ड्राफ्ट बे ड्राफ्टआव क'क्राझार समस्तिखौ डिरिजार्भ बा आनरिजार्भ खालामनानै अपेन देखायनाय जादों आरो उदालगुरिखौबो अपेन देखायदों दा बेखायनो जोंनि दाबिया जाबाय जे क'क्राझारा खुनु कारनाव डिरिजार्भ आनरिजार्भ जानो मोना बे स्टेटासखौ एज इट इज थानांगौ आरो बे जिहेतु 6 सिडुलनि सिङाव डिफु समस्तिया डिमा हासाव आरो कार्बि आंलं 6 सिडुलनि सिङाव डिफु समस्ति लकसभा क'क्राझारा 6 सिडुल समस्तिनि सिङाव दा 6 सिडुल एरेन्जमेन्टआ इन्ट्रेस्ट अफ द ट्राइबेल आरो ट्राइबेलनि प्रटेक्शन राइट्स एन्ड प्रिभिलेजखौ नोजोर होनानै 6 सिडुल क्रिएसन खालामदों जेराव ट्राइबेल थायो बेनो जुदि एसटिनिफ्राय बन्सित जायोब्ला जेराव ट्राइबेलनि प्रटेक्शननि बाथ्रा कनस्टिटिउसना होदों बेयाव जुदि एसटिनि माने राइट्सआ जुदि गैया जायोब्ला बेखौथ' जों मालाबाबो मानिनो हाया दा बेखायनो जोङो उइदाउट एनि कमप्रमाइज जोंनि स्टेन्डआ क्लियार जों बेयाव आपस खालामनाय नङा जे क'क्राझारा एज इट इज बियो माने समस्तिया बाहाल थानांगोन आरो बेयाव ट्राइबेलनि पपुलेसना खमायदों ओरै जादों बे जिखिनि बाथ्रा बुंदों ट्राइबेल पपुलेसना खमायाखै बेयाव सोरबा एनक्रस खालामदों इलिगेलि सन्देहजनक नागरिकफ्रा दिनै हाबफैबाय आरो बिनि थाखायनोथ' गोबां समाव दाङाबाजि जाबाय माहारियारि दाङाबाजि जे जोंनि जायगाखौ सोरबा दखल खालामनो नागिरदों जोंनि बेलेन्ड ब्लकनि ट्राइबेलनि हाखौ एनक्रस खालामदों आरो बे एनक्रस खालामनायखौ सरकारा प्रटेक्शन होनांगौ जायफोर एनक्रस खालामदों इलिगेलि एभिक्सन खालामनांगौ बे जोंनि दाबि खिन्थु बेखौ खालामनो थाङैयावनो दरं उदालगुरियाव जाबाय क'क्राझार चिरां धुबुरी बे मोनसे हारियारि दाङाबाजि जाबाय गोबां समाव बेबायदि जाबाय थेवबो सरकारा बिनि सायाव जेरैबायदि प्रटेक्शन होनांगौ बेखौ लाबोआखै आरो बेखायनो आं खावलायो जे खुनु कारनाव बेखौ कमप्रमाइज खालामनाय जानाय नङा आरो भारत सरकार आसाम सरकार इलेक्शन कमिसन अफ इन्डिया जोङो क्लियार मेसेज होदों जे नोंथांमोना ट्राइबेलनि इन्टारेस्टनि उल्था मावोब्ला गणतान्त्रिक शान्तिपुर्ण जंगि आन्दलन जागोन आरो गाबोनो जोङो इनिशियेलि बर'नि गासै माहारियारि आफाद जोंनि थुनलाइ आफाद ट्राइबेल संघ आरो गासै माहारियारि आफाद पलिटिकेल पार्टि UPPL BPF बर'आ बर' मानसि जोंनि BJP खालामनाय बर' मानसि कंग्रेस माने दलाव जायफोर हाबा मावगासिनो दङ बयखौबो लानानै एक्स MP एक्स MLA जोङो ज' सावरायगोन बिथांमोननि मतामतखौ लागोन आरो इउनाइटेड मोनसे मुभमेन्टनि थाखाय जोङो बेयाव डिसकास खालामगोन आरो जोङो गुबुन गुबुन हान्जायाव थानो हानाय गोबां जोंहा एसे फारागथि थानो हानाय खिन्थु जातीय सार्थआव ट्राइबेलनि इन्ट्रेस्टआव पलिटिकेल राइट कनस्टिटिउसनेल राइटनि इन्ट्रेस्टआव बयबो ज' फैनांगौ आं बेखौनो गुरैयै खरगंग्लायै खावलायहरबाय गोजोन्थों Good news for everyone. St. Xavier Institute, Bongaigaon, in collaboration with Career Point IS Academy Guwahati, is going to hold FAC free workshop seminar event for FAC interested students. The said event is going to be on 8th of this month. Every FAC aspirant and interested student can join the event at 11 AM and the joining registration is still going on their official website www.careerpointas.com, or you can directly contact them at 9387271386 8822807553 for registration. The address of the event is St. Xavier Institute, Sapaguri Road, 2nd floor, above SBI North, Bongaigaon, Assam. We know that the Assam Public Service Commission is going to organize a combined competitive examination 2022 for candidates, and there will be 793 vacancies in various posts across various departments of the Assam government administration. So for that examination, candidates can have such kind of encouragement and inspiration through this beautiful event. It's very mentionable that the St. Xavier Institute, Bongaigaon, provides an excellent coaching to crack every competitive exam, and teaching faculties of this institute are all from Delhi, Patna and Guwahati, which were so intelligent and highly educated. So why are you still waiting for? Go and register yourself.